फ्रेंड्स बे गोदान आफाद दानायनि सायाव आं नोंथांनो फिन मोनसे भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर एबसुनिफ्राय दिपेन बर' बिथाङा बे गोदान आफाद दानायनि सायाव मा बुंखो बे गोदान आफादखौ मा होननानै बुंखो बिथांमोना बुंदों मा बर' माहारिनि गेजेराव बर' कमिउनिटिनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनानै थेर बेथेर खालामनानै हारिखौ दुर्बल खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि षड़यन्त्र दिपेन बर' बिथाङा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों BSU बादिनो BNSU आबो BPF हानजानि मोनसे स्टुडेन्ट गांखं फरायसा गांखं दालाय बिथाङा ओरैबायदिबो बाथ्रा बुंबावदों बे हानजानि आन्दोआव माखासे जोंनि बर' सुबुंफोर थागोन माखासे जोंनि गेदेमा गोरों गोरा जायखौ जों फुजिनां सुबुं होननानै बुङो बै सुबुंफोरानो उनथिं थानानै बे आफाद दानायाव बिहोमा होदों बेबायदि बिथाङा इंगित होदों एलिगेसन लागायदों नाथाय रावनिबो मुं लायाखै बिथाङा BSU आरो BNSU खौ फैसा गरसेनो बिखुं मोखां बा मोननै बिखुं बेबायदि बिथाङा बुंदों बिथाङा माखासे BPL लिडारफोरनिबो मुं लादों जेरै मनजाइला मालती ब्रह्म बिथांमोननि मुं लादों आरो गुबुन गुबुन बिथांमोननिबो मुं लादों बे आफाद दानायाव बिथांमोननि होंगो दोंगोखौ बिथांमोना नुनायखाय माने बिथांमोना गोमोहाबदों आरो बेवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे रेजिस्ट्रारनिबो बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों मा पलिटिकेल पावार हारभेस्टनि थाखाय BPFआ बेबायदि माखासे षड़यन्त्रखौ खालामगासिनो थादों बेबायदि बुंदों बर' हारिनि गेजेराव गावस्रा लाबोनानै थेर बेथेर खालामनानै दुर्बल खालामनानै पलिटिकेल पावार हारभेस्ट राजखान्थियारि गोहोखौ गावसोरनि आखायाव लानो थाखाय कनस्पिरेसि खालामदों बेबायदि बिथाङा एलिगेसन लागायदों BPFनि सायाव आरो जों नुदों बे गोदान आफादा रन्जन दैमारि बिथां आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौबो लानाय नुदों बिनि आइडियलजि बादि खामानि मावलांगोन बेबायदि इंगित होदों आरो लोगोसे मुंख्लंफोरनिबो बाथ्रा बुंदों नङा होमबा आरो बे बिथिङाव दिपेन बर' बिथाङा ओरैबायदि बुंदों मुंख्लंफोरनि मुं लानो हानाय मरेल राइट्स बे गोदान आफादा गैया बेनि दैदेनगिरिफोरा गैया दिपेन बर' बिथाङा BPFनि बयनिख्रुइ उइक पइन्टखौ हमदों एबसुनि बादिब्ला दिपेन बर'नि बादिब्ला BNSU BSU BPF बिसोर गासैबो ज' मोनसेयानो खालि गुबुन गुबुन समाव गुबुन फर्म होनायसो मोनसेयानो बेबायदि सानना लादों बेनिखायनो बिथाङा BPFनि सायाव माने एटाक खालामदों बा पलिटिकेल एटाक खालामदोंबो होनजागोन जे BPFखौ बिथाङा ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों BPFनि बयनिख्रुइ उइक पइन्ट बे बाथ्राया बुंदों मानो होनोबा जेब्ला प्रमद बर' बिथाङा दिल्लीयाव थांनानै बहाबा थांनानै मास गेदारिं खालामनानै बायदिसिना धरना खालामदोंमोन बर'लेण्ड दाबिजों नङा होमबा बे समाव हाग्रामा महिलारि BPF पार्टीनि माखासे सुबुंफोरा दैदेनगिरिफोरा लिडारफोरा बा बिसोरनि स्टुडेन्ट विंगआ बुंबाय थादोंमोन मा बे बिग्रायनाया जेबो ओंथि गैया बे बिग्रायनानै जेबो मोना 110 खोन्दो बड'लेण्ड मोना माने आलादा रायजो बर'लेण्ड मोना फैनाय 40 बोसोरसिम बर'लेण्ड मोना जिमान बिबाबो बेबायदि बुंदोंमोन बे बाथ्राया दिनै माने दिपेन बर'नि खोथायाव नुजाखांदों बिनिखायनो बिथाङा बेखौ एटाक खालामदों जाय मानसिफोरा 40 बोसोर बर'लेण्ड मोना 110% बर'लेण्ड मोना बेबायदि बुंनाय सुबुंफोरा दिनै माबोरै गोदान आफाद दानानै बर'लेण्ड बिनो हायो दा बाथ्राया जाहैबाय बेबायदि बुंनाय मानसिफोरनि आफादखौ जोंनि समाजा जोंनि सुबुंफोरा माबोरै फोथायजाथाव बेबो एसे साननो गोनां बाथ्रा खिन्थु जाय सुबुंफोरा 40 बोसोर 110% बर'लेण्ड मोना आलादा रायजो बर'लेण्ड मोना बेबायदि बुंनाय सुबुंफोरा दिनै बोरै बर'लेण्ड बोनो हायो रायजो राजाफोर जोंहाबो साननो गोनां जादों जों दा सोरनि बाथ्राखौ बेसेबां गनायगोन सोरनि मेन्टेलिटियाव मा गेलेना दं जों मिथिया नाथाय बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ नायोबा बिथांमोननि जि थासारि नुदों बेवहाय बे आफादखौ दानायाव माखासे BPFनि दैदेनगिरिफोरखौ जों नुनो मोन्दों नुनानै बोरै फोथायजायो जे बे आफादा BPFजों आखाइ गैया BPFनि प्लेटफर्माव बानायजानाय नङा BPFनि इनपुटआव बानायजानाय नङा होननानै जों बोरै बुंनो मानो होनोबा BSUनि दैदेनगिरिफोरा बेवहाय बोरै मेम्बार जानो हायो बोरै आफादगिरि जानो हायो बोरै गाहाय नेतारि जानो हायो बायदिसिना बिबानाव थानो हायो पर्टफलिय'आव थानो हायो दिपेन बर' बिथाङा मोनसे डार्क सिक्रेटनि बाथ्रा बुंदों जे माखासे दैदेनगिरिफोरखौ जेबो कनसेन्ट गैयालासिनो गोसो गैयैखौनो फन खालामथाबनानै जुर जलम लिंहरनानै मेम्बार खालामदों आरो बै जुर जलम लिंहरजानाय मेम्बारफोरा एबसुनि दैदेनगिरिफोरनाव फन हरनानै इनफरमेसनखौ हरदों जे जों जेबो कनसेन्ट गैयालासिनो जोंखौ माने भर्ति खालामदों बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों बे बाथ्रायाव बिसोर डार्क सिक्रेट बे बाथ्राखौ जों मिथिया दा आरोबाव मोनसे बाथ्राखौ जों नुनो मोन्दों जोंनि माखासे एक्सपार्ट सुबुंफोरा माने हारिनि खामानि मावग्रा सुबुंफोरा हारिनि मोजां गाज्रिखौ साननो हानाय सुबुंफोरा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जे एबसुआ माब्लाबाबो जोबस्राङा एबसु बायदि खामानि मावनो हानाया एसेबां सहस नङा गोरलै नङा एबसुखौ रावबो होबथानो हाया एबसुनि जि मट' बे
मट'जों एबसुआ अरायबो खामानि मावलांगासिनो थादों। नोंथांमोना नुदों इउजि ब्रह्म बिथाङा मा बुंदों निउसाव नोंथांमोना मैया नुखाबाय जे इउजि ब्रह्म बिथाङाबो बेवहाय बांद्राय सापर्ट दिन्थियाखै। बिथांमोना पलिटिकेल लिडार नालाय बांद्राय अपेनै बुंनो हाया बाथ्रा, नाथाय बिथांमोननि बडि लेंगुवेजखौ नुबा जोङो बुजिना मोनो जे बिथांमोना माने बिनि फारसे सापर्ट गैया। BSU बा BNSU नि फारसे जेबो सापर्ट गैया, बिथांमोना एबसुजों दं, जों बिदि सानना लागोन नङा होमबा। BPF हानजानि मानसिफोरा मोनसे बाथ्राखौ अरायबो सानना लायो मा, एबसुआ UPPL हानजानि गोख्रों राइट हेन्ड। एबसु दं माने UPPL दं बेबायदि साननानै लायो। बेनिखायनो बेनि कपि खालामनो थाखाय BPFआबो एबसु बायदि मोनसे स्ट्रं माने स्टुडेन्ट उइं बारायनो थाखाय नाजादों खोमा, जों बेबायदि बुंनो नागिरो। नाथाय BPFनि बै साननाया बेसेबां कारेक्ट आं मिथिया जे UPPL माने एबसु बा एबसुआ UPPL नि राइट हेन्ड, बे बाथ्राया दि बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया। नाथाय बे BPFनि मानसिफोरनि बुंनायसो, आंनि बुंनाय नङा। जे एबसुआ दि अरायबो UPPL नि राइट हेन्ड जानानै थागोन बा UPPL नि राइट हेन्ड मार, बे बाथ्राया बेसेबां सैथो, बेसेबां मरेल माने राइट दं बेवहाय, बेसेबां माने सैथो दङ बे बाथ्राखौ, बेबो बिजिरनो गोनां बिसय नङा होमबा। समजों लोगोसे मिथिगोन अबेसे बे बाथ्राखौ जे UPPL माने एबसु, एबसु माने UPPL, बेबायदि बुंनाया बेसेबां सैथो, बा एबसुआ अरायबो UPPL नि राइट हेन्ड जाना थागोन ना थाया, बे समजों लोगोसे मिथिगोन। गोदानै दानाय आफाद BNSU खौ मोनसे बाथ्रा आरोबाव बुंगोन दिनै। बिथांमोनाथ' आफादखौ दाबाय, थिग दं, अके, बर' हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय दाबाय बिथांमोना। नाथाय थांनाय 25 बोसोराव एबसुआ जाबायदि ससियेल इनफ्रास्ट्राक्चार, समाजारि इनफ्रास्ट्राक्चार बायदिसिना बिथिङाव माखासे इनफ्रास्ट्राक्चार बिथांमोना बानायनानै लाबाय। पाब्लिक रिलेसनखौनो बुं, समाजनि बायदिसिना बिथिंनि बाथ्राखौनो बुं, बिथांमोना मोनसे बन्डिं सृष्टि खालामबाय। बिथांमोना जेरावबो अफिसबो दं, बिथांमोननि माने खामानि मावग्रा सुबुंफोराबो जोबोर गोबां जाहैबाय। 11,000 सामथिं होनना जों मिथिनो मोनो, बा बिनिख्रुइ खमबो जानो हागौ, बांद्रायबो जानो हागौ। नाथाय बेबायदि इनफ्रास्ट्राक्चारखौ BNSUआ जोबोर थाबैनो मा सृष्टि खालामनो हागोन ना बर' समाजनि गेजेराव, गासै आसामाव, आसामनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव बेबायदि बिथांमोना मोनसे बन्डिं इनफ्रास्ट्राक्चार सोरजिनो हागोन ना? हायोबा बेसेबां थाबै हागोन? बिथांमोना बरलेण्ड बिनायनि बाथ्रा बुंदों ना, बे इनफ्रास्ट्राक्चारखौ, बे दाथायखौ बिथांमोना गायसननायाव मा बिथांमोना फैनाय 5 बोसोराव हागोन, फैनाय 2-3 बोसोराव हागोन? एसेबां गोरलै ना बेबायदि इनफ्रास्ट्राक्चार दानाया। आरो बेबायदि जुदि बिथांमोना इनफ्रास्ट्राक्चारखौ दाग्रोनो हायाबा, बरलेण्डखौलाय बोरै बिनो? पाब्लिक सापर्ट गैयाबा, गासैबो अल इन्डियाआव थानाय बर'फोरनि सापर्ट नङाबा नोंथाङा बोरै बरलेण्ड बिनो? स' बिथांमोना खुगाजों बुंदों, नाथाय बिथांमोननि ससियेल इनफ्रास्ट्राक्चार दानायनि जि माने प्रोजेक्ट बा मा होनगोन बेखौ जों बिथांखि, सिस्टेम, आदर्श, माबायदि बिथांमोना बेबायदि इनफ्रास्ट्राक्चारखौ सोरजिगोन, बेबो साननो गोनां बिसय। मानो होनबा जाय बिटिआरखौ दिनै मोनदों बर'फोरा, BTC खौ मोनदों बा BSC खौ मोनदोंमोन, बै मोनथाम सुक्तिनि समाव नोंथांमोना नुगोन जे बर' माहारिनि गेजेराव, बर' कमिउनिटिनि गेजेराव, अल इन्डिया लेभेलनि बर' कमिउनिटिनि गेजेराव मोनसे गोरोबथि बा गोरोबलायनाय मोनसे आदर्श दंमोन, बा साननाय बा सापर्ट दंमोन। मा बेबायदि बिथांमोना आरजिनो हागोन, बे साननो गोनां जानानै फैदों। जोबनायाव नोंथांमोनखौ आं मोननै सोंथि सोंगोन। जाय सुबुंफोरा 110 खोन्दो बरलेण्ड जाया, 40 बोसोर, फैनाय 40 बोसोराव बरलेण्ड जाया बेबायदि बुंदोंमोन, मा नोंथांमोना बेबायदि सुबुंफोरनि आफादखौ फोथायनो हायो ना हाया? आंनिफ्राय जेबो गैया, आं नोंथांमोनखौसो सोंदों। आरो नोंथांमोनखौ बेखौबो सोंगोन, बे आफाद दानायाव BPFनि माखासे दैदेनगिरि, BSUनि माखासे दैदेनगिरि, बिसोरो बेवहाय बेबायदि आफाद दानायाव होंगो दोंगो जानायाखै, माबा मोनसे कनस्पिरेसिनि नेरसोन बुजायाखैना? नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। आरोबाव नोंथांमोनखौ मोनसे एक्सट्रा कुइसन सोंबावनो सानबाय, जेब्ला इलेक्सन फैगोन, बिसायख'थि फैगोन, बै गोदान हानजाया सोरखौ सापर्ट खालामगोन? नोंथांमोना नुदों बिथांमोननि लेक्साराव UPPL नि बाथ्रा बुंदों, एबसुनि बाथ्रा बुंदों। एबसुआ जाय हानजाखौ सापर्ट खालामो, बेखौ जानो BNSUआ सापर्ट खालामनो हागोन? बेबो साननो गोनां जादों। बिथांमोना जाय बाथ्राखौ बुंदों दिनै जे एबसुआ फाइनाल एन्ड कम्प्रेहेन्सिभ सल्युसन, बे बाथ्रानि बाथ्रा बुंदों। बिटिआर एग्रिमेन्टनि बाथ्रा बुंदों। बर'नि माखासे माने मिजिंखौ फोथैबाय, गफब होबाय, बेबायदि बुंदों नङा होमबा? बिथांमोना ओरैबायदि बाथ्रा बुंदों, एबसु आरो UPPL नि एगेन्स्टआवसो बाथ्राखौ एसे बुंनाय बायदि नुदों जों। स' बेबायदि बिथिङाव जेब्ला इलेक्सन फैगोन, बिथांमोना बबे हानजाखौ सापर्ट खालामगोन? कंग्रेस, BJP खौथ' सापर्ट खालामनायनि चान्स गैया, आं बेखौ मिथिखाबाय। UPPL खौ सापर्ट खालामनायनि चान्स गैया। अब्ला बिथांमोना सोरखौबाबोथ' सापर्ट खालामनांगोन। जाय आफादा माहारिनि बाथ्रा बुंदों, माहारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों, बिसायख'थिनि समाव माहारिनि मोजांनि थाखाय बबेबा मोनसे हानजाखौथ' सापर्ट खालामखागोन। जुदि बिथांमोना BPF खौ सापर्ट खालामबा, बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनो? नोंथांमोननि बादिब्ला थारैनो बे आफादा
माबेखौ सापर्ट खालामगोन बिसायख'थिनि समाव नोंथांमोना आइडिया खालामदो आरो कमेन्टआव लिरदो। खुलुमबाय।